लोगोफोर नै गुन्दैया नै फिर थांदो माइरं साव नागिरबायहाय लोगोफोर न' साफा खालाम नागिरनाया नै आंना माइरं साव नागिरबाय नै फेन गंनै होदो गुन्दैखौ बेदरा गोलैलाय लांबाय नै लोगोफोर जोंहा बेदर एवग्रा आइजोफोरा सफैजोब्बाय नै बिथिंबो आरो माखासेफोरा लोगोफोर आंहा आमथिंसुवानि न' साफा खालामनोसैहाय लोगोफोर नै न'फोरानो बेन्दों जाजोब्बाय नै बे नुदोंना नुवाखै भिडिअ'हा ओमफ्राय लोगोफोर नै गथ'मोन गोरलै मोनखांनायनि उनाव खानाया गजोबनानै आंना माबायदि ओंखारबोदों नै हौवाफोरनि बायदिसो ओंखारबोबायहाय लोगोफोर नै ओरै खालामबाबो नुखायो आरोना नै खानाया जि गखादोंमोन ना आंना मामाखौ मोनखांनायनि उनाव ओमफ्राय दा रज'बोजोब्बाय आरोना खानाया नै बेबायदि जाबाय दायो आङो न' साफा खालामनो नागिरदों लोगोफोर ओरैबायदि न'आ बेन्दों जाजोब्बायहाय लोगोफोर समखौनो मोनलाय लांला नै न' साफा खालामनोसै न'आव माने सिलिं होनाय जायाखै नालाय ओरैबायदि बेन्दों जाजोब्बाय लोगोफोर साफा खालामना लानोसै बिदिब्ला र' आं नोंथांमोननि एसे देखायना होनो ओरैबायदि माने बेन्दों जाजोब्बायहाय लोगोफोर नै बेन्दों जाजोब्बाय ओरैबो बेन्दों ओरैबो बेन्दों नै बेन्दों जाजोब्बाय ओरैबो आं दा बेखौनो साफा खालामनोसै आरो लोगोफोर साफा खालामना लानि लोगोफोर नै गुन्दैया नै फिर थांदो माइरं साव नागिरबायहाय लोगोफोर न' साफा खालाम नागिरनाया नै आंना माइरं साव नागिरबाय नै फेन गंनै होदो गुन्दैखौ रा भिडिअ खालामग्रोनि आं माइरङा नै बेबायदि फिर थांबाला माइरङा एसे साफा जाखाबाय नालाय मा बुङो दायो जावनो थाखाय बारा बोलो नांला आरोना लोगोफोर दा गुन्दैया नै जि गेरखांबाय बिदि फेन होना लानांगौ लोगोफोर बेबायदि थाङो आरोना गुन्दैया लोगोफोरनि सिख्लाफोरनि माइरं जावनाया भिडिअ बानायनानै माइरं जावनाय दैनो लानाय होननाय आं भिडिअ बानायनो बावगारखादों बस्ता गामियानो सानसे जावो गानगानि जासिगोन गानगानि मोनसे आरो मोनसेया खनसे जाबाय नो मोननानै गेलेनो मोनाबाय गास्राव जोबसै खालमानसि थाबायनो हाबाला उनावना होनानै गावलायलायबाय थायो मोनाखैदो माबाया फिथाइ जानाया गोथावनो जानाया थाइजौ आरो सोरबा
खान्थाल थाइजौ आनारस आमथिसुवानि नामाव बै माबाया मा बुङो रौतायाव मोनो नुनायावथ' थांनाय सिङावबो मोना बे मा बुस्थु हाइब्रिद हाय लोगोफोर गासिखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय आरो सिबिनाय जासिहरबाय स' लोगोफोर दिनैहाय दिनै जों सान्दुं दुंनाया सानथाम जाबाय लोगोफोर ओमफ्राय आङो जि होरि सुखांबाय जिफोरखौथ' सानफ्रोमबो सुखानांखागोन ना लोगोफोर ओमफ्राय जि गरम जाखाबाय जि सुखांना मानानै दख'नानि अबस्था गिसि गिसि ओमफ्राय आङो फेन लाफैदों आरोना नै रुम सिङावनो दामले जनानै आङो फेन लागासिनो दं आरोना ओरैबायदि गरम मोनबाय लोगोफोर ओमफ्राय आंना नै फिसालायाबो उन्दुगासिनो सोरगिदिं गान्दु होजोबनानै फुथुगासिनो दङ ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय आमथिसुवानि मा होनो आंनि अमा मासे दंमोन ना बै अमाखौ दिनैहाय फानबाय आरोना लोगोफोर 19,000 फानबाय लोगोफोर 20,000 बिदोंमोन 20,000 होआसै 19,000 होबाय दा बे अमाखौ दिनैहाय जोंहानावहा माने गामिनि रायजोफोरा जमाहैनो बायदों आरो 19,000नि बायबाय दा बै अमाखौ जोंहानावहा माने गोदागासिनो दं आरोना ओमफ्राय गोदानानै जोंहानावनो माने बेदरफोरखौ गामियाव माने न'खर न'खर राननानै जासिगोन आरोना लोगोफोर बैसागुआवहा मागिनानै मोननाय फैसा दङमोन बै फैसाखौ माने आंनि अमाखौ बायबाय आरोना लोगोफोर दा बे अमाखौनो आमथिसुवानि नामावहा जागोन आरोना दिनैहाय ओमफ्राय दा बेदर गोदागासिनो दङ बाहेराव लोगोफोर ओमफ्राय आं दा जि सुखां आरिखां ओमफ्राय इदि दख'ना गिसि हैना आं ओंखामबो एसे जाबाय जाखांनानै ओमफ्राय आं दा फेनावहा एसे माने रेस्ट लादों आरोना लोगोफोर स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जुदि नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर दिनै लोगोफोर आं दायो अमा गोदाग्राफोरनो लाल सामावहाय जानदों आरोना ओमफ्राय नै बै अदाबथिं आरो जोंनि पार्मानेन्ट अदाब मोनसे दङ बेयावहा अमा बेदर बिबु रुगासिनो दङ लोगोफोर मालाय गोदो गोदायनिफ्रायनो जोंहानावनो अमा बेदर मा बुङो गोदानाय मा बुङो पार्टि जानाय गोदोनिफ्रायनो दंनोहाय लोगोफोर मा खालामनो उपाय गैया संनानै जाहोखानांगोन नंगौना नङा बाय नंगौ नंनायालाय दा बेदर एवनो थाखाय गामिनि आइजोफोराबो लैहोर लैहोर फैगासिनो दङहाय लोगोफोर दायो आं देखायगोन नोंथांमोननो नै लोगोफोर अदाबावहा बिबु रुगासिनो दङ दा बिबुखौ बिसोरो माबागोन आरोना बिबु रुगासिनो दङ बिबु गोदागोन आरो बै दंफां सिङावहा लामायावहा रायजोफोरा मा होनो माबा बेदर गोदागासिनो दङ आं देखायहैनि नोंथांमोननो एसे बेदर गोदाखौ देखाय दे मानसिफोरखौ देखायगोन दैबो सरगासिनो दंहाय लोगोफोर आङो नै एसां गरम नालाय ओमफ्राय नैथिं फेनबो होनानै लादो ओरै संगासिनो दङ नै थौआबो दैयाव मा बुङो बिगुर माबानो थाखाय दै गुदुं जाननायमोन लोगोफोर नै आंहा साया जाजोब्बाय दायो आं बिफोरखौ माने बेदर गोदाग्राफोरनो हैनोसै आरोना नै एसे दंबावो बेखौ हैना फैग्रोनोसै बेदरा गोलैलाय लांबाय नै लोगोफोर जोंहा बेदर एवग्रा आइजोफोरा सफैजोब्बाय नै बिथिंबो आरो माखासेफोरा दंफां सिङाव जना दोङो जागोन ओमफ्राय बेयो आंनि थाखाय एक्सट्रा आरोना लोगोफोर आंना थै जाया नालाय बेनिखायनो एक्सट्रा खालामखाबाय आंना बिजावजालिफोरा बिथै जायिनि मोजां एवदो आङो सोना गालांगोन नै बेदर एवग्राफोरखौ माहाय नायनानै ला लोगोफोर
ओंहाय नै बेदरा र' आं गाइखेरा माबागोनहाय गोदौफागोन बेदर एवग्राफोरनो साहाबो फुदुंनो नागिरदों लोगोफोर नै गाइखेर फुदुंगासिनो दं आङो माया माहाय गेर रुबायथ' बेदरखौ दैयो माहाय होननायमोन न' जागोन नाहाय 20 केजिसो जागोन बाय मानि थाखाय बेदर एवो दे बुंना होलाय भिडिअ'हा इदिनाय बेयो बेदर गोदानायफोरनि आरो जै सासे थायो बिबो मोनजागोन जोंनिया जमा जमि जायो सासे सानै जायो बेयो बैसागोनि फैसा दङमोन आरो अमा मासे बायनानै जमा जमि जागोन आरो जोंनिया जानाय जाबाय फै नोंबो बन लायखांसेयाव 2 केजि गोग्लैबाय ना बना 2 केजि गरि गोलैदो ओमफ्राय आइटेम खर' बिखा बिखा गेजेराव बिब' बान्दारनो गासैबो एवदो रायजोफोर जि सासे फैयो बिसोर मोनजागोन माने जि सासे फैयो बिनो मोनजागोन आरो न' दा बेखौ माने रायजो गासैनिबो थाखाय एवाखै ओमफ्राय बै बेदर गोदाग्रा जिहेतु बेदर गोदादोंमोन ना बिसोरनि थाखायल'सो एवदों आरो ना ओमफ्राय बेयावबो बिसोर रान्दोनि जाबाय नालाय एवग्रा ओमफ्राय बिसोरबो मोनजासिगोन आरो ना एवग्राफोराबो ओमफ्राय आरो जायनो फैयो बिसोरनो माहाय माहाय मोनजागोन आरो लोगोफोर आंनिया नै साहा फुदुंगासिनो लोगोफोर बेदर एवग्राफोरनो गाइखेर साहा स्पेसियेल फुदुंना होनोसै आं मोनसिगोन मोनहां जाबाय न' बाय मोनथारसिगोन नै बिबु बान्दार ओमफ्राय थै लगायनाय आथिं खर' रायजोहैनो जमा जागोन आरो ना लोगोफोरनि एवग्राया जाबाय नै बिजावजालि गासैबो गामिनियानो बिजावजालि जाजोबोहाय बिजावजालिफोरनि मादाव आंनो माहाय उन्दैसिन नामा बिजावजालिया दायो बर्थमान जोङो बिराद बिखुमजोबो लिंजानो मोनबाय बैसो गोनांफोरदोनो जोङो माने बिसोरनि उन्दैसो जों बिखुमजो लिंजायो सोमोन्दोआलाय ओंखारो जोङो आंनो आनै लिंजाबाय दायो मा खालामनो आरो न' बिराद मोजां जाबायहाय नै लोगोफोरा नुनायावलाय मोजां नुयो खिन्थु आं जानो हाया आरो बे थै होनायखौ जाबा नों जाबावगोनसो जागोन दा जाया आङो जाफेरिखाय जाना नायलाय दिनै आं एवनायखौ आं जायाहाय जाबाला गोबाल' मोनबाय थायो बे नोंनि साननायसो आंनो सिगां जानाय नायबाय ओमफ्राय हाया ओमफ्राय जानो नोंनि एवनाया बेलेग आंनि एवनाया बेलेग जोंनि जाना नाय बे थोखो जायो दसेबाबो जालाय आं एवनायखौ आंनिया एक्सट्रा एवखाथारबाय नै लोगोफोर आंना मा बुङो बिखा बिथै थै जाया नालाय बिनि थाखायनो आंहा बेयाव एक्सट्रा एवना लादो गोरान एवना लानोसै आंना थै होआ लोगोफोर मोदोम जानो र' अ माय गड मोदोमैलाय संख्रिखौ नायनानै खिथा आंनो नै लोगोफोर आंना बेदर एवनाया फ्राय मोनबाय नै थावा राननाय नंला बियो ओहो एवला दा मोना एवबायसै बिदिनो जादो नोंसोरो हा मोदोम मोनसेमोन दोङो इखौ लाखिनो हागोन मोनबायहाय हा लोगोफोर दे संख्रि खिथा जल्दि नांदों नाङाखै संख्रिया नांबाय नै स्प्राइट लोंदों सेरेब नांबाय दा दुगैना लानोसै लोगोफोर बिराद गरम मोनबाय मोनजोब्बाय आंहा बेदरा लोगोफोर दुगैना लानोसै बिराद गोलोमबायहाय लोगोफोर दुगैना लानोसै लोगोफोर बिदिब्ला मोनजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय बिसोरनियाबो मोनबाय दायो जानोसै आरो ना दुगैखाना लानोसै बिमा फिसा होना हरगोन फिसालाया देनाङो भिडिअ हमग्रा जागोन आं बानायगोन संगोन खुरगोन न'आव थांग्रोसै ना स्प्राइटआलाय माहाय लोंसै आंबो